direct phai kitin khanya ke phai gunda hage mon an get dok sabai haba kya phai pure bonang direct naragai tonkha sini bisrom jo ps andar bonang phun khalai kya phun khalai mini ya go ayang bore garden no ringkha or ang me panda khalai pheme na sik sal jora phon se bini ko bini sala tongpho ang to dogano go sutomoto ব্যবসা খালাই সাদো দোকানো থাংজাও থাংমানে ইয়াগুলো ফোন ব তাম খাই দং তাম খালাই আবু তাং সিয়া फंबायखौथ' सोलाबरावथ' ताङै टिफिक्स आदि जानानै नांनाय एरपरे बरंनि रिलेशनशिप बुसुगनि नि थेगे बरं हामदला जांबो सिया ए बेफोराव जिल्लानि गामिफोराव जिल्लानि गामि उदिपुर फुलकुमारियाव बिनि मुं टिपु सुल्तान नै ब नगो फाइक्या ब फाइमेलगे आनि नगो फाइ बिनि जे काहिनी फाइमेलगे आनि याखं रम फाइक्या आं साका नों साबं खांनोनो सिनिया नों तो साबं खां आंनो सिनिया तानै आं नोनो सिनिया के बसाका महै महै कासा हामजालायमानि आनि बोरै दिनों कदुमा नों गाजिगै फाइक्या नों माइ कदुखे दाबो फाइ संदर खामानि जाग्राखौ नानै फिरिगै रहदि नों महै नों साइ दंखायो डाइरेक्ट के बुरैले हादा हामजाक बनो बुरै होदा हामजाक बो थाचिपनो जवाब पुनरि आनि लगिन बरो बोनास पारानि गार्जेन बा अखर संक्रांति आनि नों गार्जेन उरसंका आं बोनो साका नों मुंसफोरनि सिनियर रखनि सारि हनै बोनो बकुनो फन थाचिपनो जवाब ओरिया बंग नों गार्जेन फाइमेनि परे बुमा फाइ बोनो बु फाइक्या एपरे बु फाइमेनि यागोलो बिनि नों बरो तांगै थांनि पाइक्या एपरे जों आबोनि प्रतिबाद नायो आं दसरनो गुबुनि ताबुकनो ससियेल मिडिया रंगै दंना गुबुनि बरो काजे फाइकेसिनि दफार गु बाहाय संकलगै दं साइमानो गकरि आं बुनि दफानो सिलना थांग्या तफन कासे कासे हाके जुदि मतो हाकसं लामिरि सलै काजों मने या मतो जों बुमा बु फजे सिनि ताखौ बुखुंनाय आनो काले मोनसे आं बबाय हामजागै दिनै बबाय असु बसर हामजागै काजों मने बे नालाय बबाय सादि खालाय मोनसे आबोनि यागलस बो याकागै कालाय दिनै पासो दिनै यागलगो बेलेखन बखा खामो ताबुक नों तामुनाय ताबुक आंनायो अफिसारनो जे नुगै सिनि मिडियानि तरफनिफ्राय नुगैफोर दं हांखे अफिसारनो सुस्थ' खालाय जों जे सिनि बिचारनि जे जों बिचार मानथों सिनि जे खथिफोर जों जे थांमानि माना नांनाय जुदि माने खावसाबो जों एरें एरें दंल आजुगै जों असाबनो जों ते बुस्थुया साक जों सब खालायथानाय आं खालायनाय जे आनि जान दंसाक आनि थै फाले आनि देहार फालेनिफ्राय आं असाबनो आं फेरिया आं असाबनि नायो बिचारनाय सुस्थ' खायो जुदि बायना नेंथों गाहामखौनो आं माना नेंथों आनि जे खथिफोर जे माने बंनि नंनि बरक ताबुक फोना सरखौनो फोनो सिनि नगो ना फोन ना सोंमानि